बिथाङा नोगोर अनसुला हारसा गथ'फोरखौ अनो नोगोरनो बाराव बेरायनाया मा होनदोंमोनलाय लोदै लोदै फैलायनाय हा नोंहासो खालामरो मा नोंसो बानायाखै आंथ' हरबायना जायखिया बानायना दोनबोदा जायखिया थांबाय माथो फैसा हरग्रोगोनबा हरगोन आं बे गोजौ गाखोना मोनसे लाजागौमोन ना Sudah mau cek? Ayo, nak makan nak mau tinggal. Sampai. Jangan, flip flang wifi apa? Slash sudah nak. Thara men. Kau tahu sudah sudah.